क'क्राझार जिल्ला पबजरा मखमानि सिङाव थानाय काजिगावनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म धामनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव सानसेनि हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि सावरायमेल जथुमदों। बे हाबाफारिखौनो परबजरा जिल्लानि बानजारियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय परबजरानि गासै 90 पुरोहित एबा अदिस दाताफोरनो फोरमान बिलाइ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेतारि जगत चन्द्र ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी आरो निरन्जन ब्रह्म आरो परबजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि विश्व कुमार ब्रह्म आरो गोबां गोजौ थाखोनि धोरोम दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डॉक्टर अजित बर' नेतारि डॉक्टर रतनलाल ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव परबजरानि गासै ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि लब नुजाथिनायजों जथुमनाया गोगोम समायना जाफुंसारनायखौ नुनो मोननाय जादों। चेनेलनिसिमबो आं गोजोननाय हामलायबाय। दिनैनि बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि काजिगाव परबजरानि काजिगाव गुरुधामाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि गोदान कमप्लेक्स गुरुदेवनि बे एकाडेमियाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि डॉक्टर अजित बर' सारनि दैदेननायाव बिथांनि नाजानायाव मोनसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफादनि सिबियारिफोरनि अर्थात ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि मोनसे सेमिनार जादों। बे सेमिनारखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि डॉक्टर अजित बर' बिथाङा दैदेनफैदों। बेवहाय फुंखा सुबुं महरै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी बिथाङा फैदों, लोगोसे गाहाय नेहाथारि फैदों आरो सानै फुंखा सुबुं आलासि नुजाफैबावदों। दिनै बेहाय बे सेमिनाराव जे ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेव कालीचरण ब्रह्म जेनोखि फोरोंलांनाय हाबा मावलांनाय बिनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायनाय जादों। ब्रह्म धोरोम आफादाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म फोरोंलांनाया जग्याहुति होनाय एबा इसोर सिबिनायाल'नो ब्रह्म धोरोम आफादनि आयदा नङा। बेवहाय गुरुदेवा जाबायदि हाबा मावलांदों इसोर सिबिनायजों लोगोसे समाज फोसाबनाय, हारि जौगानायनि हाबा मावनाय, ओनसोल जौगानायनि हाबा मावनाय, सोलोंथाइ बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव, समाज बिथिङाव जों धोरोम दैदेननायजों लोगोसे धोरोमखौल' मावालाबानो जोंनि समाजखान्थि, रांखान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानायानो ब्रह्म धोरोम सिबियारि भक्तफोरनि बिबान हाबाफारि जानांगौ। बे बाथ्राफोरखौ सेमिनाराव सावरायनाय जादों आरो फुंखा सुबुं बिथांमोनहा बे बाथ्राफोरखौ फोरोंनाय जादों, मिथिहोनाय जादों आरो बिथांमोना पेपाराव बेफोर बाथ्रानि सायावनो अध्ययन खालामनानै बिथांमोना लिरनानै लाबोदों। जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जेरैहाय ब्रह्म धोरोम फोसावनायावल' थाबथायालासेनो ब्रह्म धोरोम फोसावनायजों लोगोसे गुरुदेवा जेरैहाय नोङो जोंनि राजखान्थि बिथिङाव थामोनथा होनो थाखाय, राजखान्थि बिथिङाव हारिखौ रैखाथि होनो थाखाय जेरै 1929 शिलंआव साइमन कमिसनाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मेम'रेन्डाम होदोंमोन ब्रिटिश खुंथायनो। बे मेम'रेन्डामाव जोंनि हारिनि थामोनथा रैखाथिनि गोबां दफा लिरनाय दंमोन। जाय मेम'रेन्डामाव माने 12था माने दफा दङमोन। दा बेफोर गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मेम'रेन्डाम होनायाव दफाफोराव जाय बाथ्राफ्रा लिरनाय दंमोन बे बाथ्राफोरखौ फुंखा सुबुं बिथांमोनहा दिनैनि सेमिनाराव बुंफोरनाय जादों। जेरैहाय बर' रेजिमेन्ट बिनाय, जेरैहाय राजखान्थियाव बर' हारिनो मोनसे रिजार्भेसन होनाय आरो समाजखान्थियाव रांखान्थियाव बर'फोरनो रैखाथि होनाय, बेफोर बिथिङाव आरो सोलोंथायाव बर'फोरखौ गोख्रोङै मोनसे गोजौ थाखो सोलोंथाइ लानायनि बेबस्थाखौ सरकारा खुंथाया खालामनानै होनाय, गुरुदेवनि मावलांनाय बेफोर खान्थिनि सायाव, बेफोर हाबाफारिनि सायाव दिनैनि सेमिनाराव फुंखा सुबुं मानगोनां बिथांमोना जोंनि भक्त रायजो राजाफोरनो फोरमायनाय जादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि डॉक्टर अजित बर'आ बेबायदि गुरुदेवनि मावलांनाय सान्थौ सानस्रिखौ नोजोर बोनानै बे सेमिनारखौ दाब दाब जायगायाव बिथाङा खुंगासिनो दङ। बेनि थाखाय आङो डॉक्टर अजित बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी बिथाङा बेवहाय गोसो मोदोम होनानै हेफाजाब होदों आरो जोंनि बे सेमिनाराव
दिनैनि बे सेमिनाराव जोंनि मानगोनां एमपि बिथां लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैनायनि खोथा फंनैसो बाथ्रा बाहागो गुरुदेबनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंलांनो थाखाय बिथाङा फैगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों बिथाङा सफैयाखै बे दा बेनिखायनो दिनैनि बे सेमिनारखौ फुंखा सुबुं बिथांमोना नुजाफैजोबनानै जाबायदि बुंदों भक्त रायजो राजाफोरनि बाथ्राखौ गुरुदेबनि समाज फोसाबनाय हारि फोसाबनाय राजखान्थि समाजखान्थिनि हाबा मावनायनि सोमोन्दै जाबायदि फुंखा सुबुंनि बिथांमोना बुंदों बेखौ खोनानानै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बे एकाडेमि सामलाय आफाद एकाडेमिनि गासैबो आरो बे काजिगांव ओनसोलनि पर्बतजरा ओनसोलनि रायजोफ्रा गोजोननाय मोनदों ट्राइबेल बेलेन्स एन्ड ब्लकनि जितु आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेलफोरनि एक्टे मोनसे नटिफिकेसन फोसावदोंमोन बिनि थासारिया मा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाथ्राया बावैसो आगोल माने 18 जुलाइआव थांनाय 18 जुलाइआव आसाम सरकारा 18 जुलाइ माने 18 जुलाइआव बिथांमोनहा आसाम सरकारा मोनसे नटिफिकेसन जारि खालामदों जाय नटिफिकेसनाव लिरनाय दंमोन जे थिराप ट्राइबेल बेलेन्स ब्लक तिनसुकिया जिल्लानि मार्घेरिटा साब डिभिजननि सिङाव थानाय थिराप मोनसे ट्राइबेल बेल्ट गिदिर गुवार ओनसोल मोनसे हाजोआरि मोनसे ओनसोल बे थिरापआव ट्राइबेल बेल्ट आरो बेवहाय जोंनि एसेल' ट्राइबेल एसेल' सुबुं सानखो गोनां जेरै सिंफो खाम्फेनिफ्राय आरम्भ खालामनानै 8थासो एसे ट्राइबेल बिथांमोना दङ नाथाय बे ओनसोलाव बे थिराप ओनसोलाव 8था नन प्रटेक्टेड क्लासनि जायफोरनाखि हुरुक्षित श्रेणीनि नङा बिथांमोन 8था जेरै आहम मतान मरक आहम कच राजबंशी मरान मटक चुटिया सा जनगोष्ठी नेपालीखौ गरखा हिसाबै बाहाय बे 8था जे सुरक्षित नङै प्रटेक्टेड क्लास नङै बिथांमोनखौ 8था जनगोष्ठीखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै नटिफिकेसन खालामनाय जादों बे थिराप ट्राइबेल बेल्टआव जोंनि ट्राइबेलफ्रा एसेल' बिबां गोनां सिंफो खाम्फे लांफे बिदिनो गोबां मुं जोबनो हायै ट्राइबेल एसे दङ दा बे एसे बुरजा आरो गोजौ थाखोनि बिथांमोनहा माने बे एसेबां बुरजा बे प्रटेक्टेड नङैखौ प्रटेक्टेड खालामनानै होनायाव थिराप ओनसोलाव थानाय जोंनि इन्डियानि अरिजिनाल ट्राइबेलफोर एसेल' बिबां बिथांमोना जोबस्रांगोन आरो ट्राइबेल हारिखौनो फोजोबस्रांनायनि बियो मोनसे सरकारनि थांखि आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे सरकार बिथांनि थांखिया ट्राइबेल हारिनि फारसे मोजां नङा होननानै जों साननो बाध्य जादों बेनिखायनो थांनाय साननै आगोल जों बे नटिफिकेसननि एगेन्स्टै तीव्र प्रतिबाद खालामनाय जादों आरो बे नटिफिकेसनखौ जों सावनानै दुलाराय आसामाव जों दिन्थिनाय जादों बेनि उनावहाय 19 तारिखआव नङा साननै आगोल डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि ट्राइबेल संघखौ गुवाहाटीआव लिंहरनानै बिथाङा सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे नटिफिकेसनखौ माने मडिफाइ खालामनाय जागोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो दिनैनि दिनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थिराप ओनसोलाव मार्घेरिटा साब डिभिजननि सिङाव थानाय थिराप ओनसोलाव बिथाङा भिजिट खालामहैदों आरो थिराप ओनसोलाव थानाय जोंनि जेसेबां ट्राइबेल माहारिनि दल संगठन रायजो राजाफोर दं लोगोसे जोंनि ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोर मिरुनि बिथांमोनजों रायज्लायनानै बे नटिफिकेसनखौ रिभिउ खालाम